खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै बोसोरफ्रोमबो जानाय बायदि गुवाहाटी इउनिभारसिटियाव इयुथ फेस्टिभेलनि थाखाय जोंनि राङापारा कलेजआ बाहागो लानो होनना फैदों नै दिनै जोंहा गिबि खेब कालचार रेलि दङ बिनिनो देखायनाय दङ दा बेनिखायनो गिबि देखायनो थाखाय नै लोगोफ्रा फैजोब्बाय फारि फारि देलायनानै दा माबायदि खालामनाय जायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नायदो बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस बेसेदि समायना जोंनि बर'नि गाननाय जोमनाय बेसेदि समायदों गोमो गोथां गोजा गाननाय जोमनाय नायदो गुबुन हारिनि जों रावजोंबो रुजुजाया जोंनिया ड्रेसा हिन्जाव गोदान जागोन फैगासिनो लोगोफोर फैगासिनो गासिबो फैगासिनो नै लोगोफ्रा आरो सिगाङावबो थांबाय माखासेया ओरै फैगासिनो फैगासिनो बोराय बुरै हनै Gauhati University सेंग्रा सिख्ला नायनो फैनायानो बोराय बुरैसा फैनांबाय बिसोरनो दिनैनि जि कालचार रेलिनि हौवा हिन्जाव जानाय हौवा गोदान हिन्जाव गोदान जानाया बिथांमोनानो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लागोन बिसोरो बिथिंबो दङ नै लोगोफोर नै कालचार रेलि प्रग्रामा जागायबाय लामायाव बयबो नै रेडि जानानै दङ ओरैबो दङ नै ओरैबो दंजोबो नै गासिबो रेडि जानानै दङ माबायदि जायो नोंथांमोना आंनि चेनेलावथ' इसेबां नुनाय नंला निउस लाइभ टिभिफ्राव नायबा नुसिगोन आरो दिनैनि जा कालचार रेलि माबायदि जागोन से पार्टी दङ खालामग्रा
नामखौ मिथिया आङो मा मेथाइ बे बुङो बेखौ जानोसै दे लोगोफोर साहाजों साहायाबो नै साहानि खाबा